उन्दुनो सानब्लाबो उन्दुनो हाला साननानैबो आगोर मोनला माहा बिलामाव गोग्लैखोलाय आं बे बाराव आसलते सिख्लाफ्रा आंखौ मानो नायनो बायो मेन कारना मा सानना मोनलाय लांलिया हर सान बिसनायाव बेलथाय बेलथाय न' रुवाखौ बेसे सानबावनो जन्दिस बेरामसो जासे बायदि मोनबाय आं थैत बादि सानबाय थायोबा जानाय नङा र' साला बे गावबुरानि रुवाथिखौनो थांनानै सिरि सिरि फोजाहैनि र' आं खावब्लि ओइ खावब्लि आगै खावब्लिलै ओइ खावब्लि खावब्लिलै आगै आं फैदोलै ओइ खावब्लि आगै आं फैदोलै आगै सिखारथ' सोर बिलाय थै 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 नङालै सैमा अजि नङा अमाबो नङा आंसो आं माने पालन्दा नोंजों एसे पार्सनेल खामानि दं सिखारथ' आयु सिखाव फैदों आदै मादै सिखाव फैदों सिखार सिखार मा सिखाव फैदों औ सिखाव फैदोंमोन मालाय नोंसालाय मानि दावराव सिखाव हाबदोंलै मा सिखाव हाबदों सिखाव हाबदों मा लांखोलै अं आयौ मा जिनिस लांखोलै मा लांदों माने आंनियाव हाबाखै नोंनि सिगाङावनो माथो दावरावसि जालायदोंब्रा मा दावरावसि जालाबायदों नामा
आंनावसो हाबनो नागिरदोंमोन हाबनो हास्लाबासै दरनानो ओंखारलांदों हाबनो हास्लाबासै माने हाबजोगोनानो दरजाखौ मोजाङै नारथेनानै उन्दुनो रोङाब्ला गाजोल हाब्बा हले सेप्टिक बेराम जायो बेखौ मिथिखा आयै मा मावनांगौ मा मावनांगौ दिनै आङो थैबाय सैथि थैबाय दिनै थैयाब्ला उहा बन्द' जासै बायदि मोनबाय आङो हा सिखाव दालाय बबेथि थांखो बबेथि खालामखो बिदिनो खारदों खालिगुलिथिं सालालाय माथो हाबखोखोलै बिलाय मोजां नाय मोजां नाय इथिंनो बियो ओइ सत्यनि हागा मावदो 다스 문등 인정시고 시켜서 갈래 라이즈베 나오너가 아 시켜서 가 더미시니만은 앙 돌로스 나타든 아이들 돌로서 너 시켜놓아 시켜오는가? 링게 나가야 그니 마드 아이들 남들 앱지 그저 굽지나는 그 살라와 해보자 난거 들어와 비집라 아이들 सारा बुनाय मालाय बेफोरबायदि जायगानि दायो इलाय गोमोथारो होमब्ला दाथ' मोना जेबो जिंगा गैया नाथाय गाबोन अदावदों हिनजाव गोसो थोनायनि हायना मुलिया दासो नांदों सोरांनोबोथ' बारा सम गैला बायदि मोनथारबाय आङो हा गाबोन अखा नायब्ला मा होनना नुजाबावनांगौ आंलाय साला सोर फाग्ला फाग्लिखौ नुनाय गैलाय दासिमबो बिसिनाव उन्दुबाय थानायखौ सोर बिमा बिफाया फोरोंखो बेखौ सान्दुं नांजासे उन्दु होननानै जा नोङो बिमा बिफानि सायाव बिसिनायाव बेलथाय जाबाय था देनां जों थैबा नोंसोर आंनि खर'नि मेलेमखौ जासिगोनलै नोंसोर आंनि खर'नि मेलेमखौ जाजोबसिगोन आंसो मिथिदों मानि जारला दं साला लेब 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 बुकिबाय साला फिसानि गांनाय उखैनाय उन्दुनाय मिथिथारा सासेल' फिसा होननानै नांनाय बिनाय मानिखौनो होदों नाथाय दालाय बोरै
बिमा बिफानि मोखां गन्थंखौसो हानो हमदों मा होदोंलाय नोंसोर आंनो ओइ मा होदों बारा लेब लेब दाबुखिलै जिबौ दंदालाय सिनस्रि गारि जाना दंखायो आं थाङोब्ला दानो घटनाया बेलेग जागोन ए आगै हाला जिराय आगै जिराय जागोनलै बाजै जागोन हामाथो जादों आंलाय बै लामा ससेनिफ्रायनो बुखिलाबायनोसो खोनादोंब्रा हामा जानो हनै नोङा दै बालन्दाखौनो रायबाय थादों आं एसेबां साना जौलायलांबाय थेवबो दाबोनो सिखाराखै औ बे बालन्दाया ओजों फैलै बाजै ओजों फै मा आगै मा खोनासंलै बाजै खोनासं नोंसोरलानि बाथ्राखौ खोनासं हायना बबाव थांनो ओंखारदों मा आदा जों बाजाराव थांनो ओंखारदों आहा बेसे गुसु बेसे सुदेम माबोरै बावनो हायना नोंनि बेफोरबायदि दाउफोरनि गारांखौ नंगौ हायना गेजेर ससेयाव आं नोंखौ गारदोंमोनब्लाबो नोंबो आंखौ गारदोंमोनब्लाबो सुजु फिन्दोनि हायना बिबारनि मालाखौ दिनैनो दानो बेसे मोजां बे नोंनि मोजां मोननाया माबोरै बावनो आदा नोंनि बेफोरबायदि अननाय हायना नाथाय खोनासं रानलांनाय गारायखौ फिन दुहुदा होफिन दिनैनिफ्राय नों आंनि सिगाङाव गसंथिब्ला बाथ्राया बोरैबा जागोन बेखौ मिन्थिखा थ'दोहाय लोगोफोर थ' बोराय दबदब बालन्दायासो माबा बुंबायदों मा बोराय दबदब बालन्दा हायना नों थांमानिसै हायना फिउस गैलिया फिउस हे आदा मा जाखोलै आदा जानायल' नङा फंबाय पुरा फिउस आइ एम फिउस माने फिउस माने मा जादोंब्रा आदा फिउस नङा फंबाय पुरा पाम्पसार ए माथो आदा गाबबायसोलै नाथाय गैया फंबाय आंनि बे गोसो थोनाया बारादिन लास्टिं जायाखिसै फंबाय बारादिन लास्टिं जायाखिसै रसगल्लानि रोसि नांनानै पातरि कागज जिनाय बायदि फोरलाब फोथाब जिजोबलांबाय फंबाय सासे नङा साब्रै सिख्लाजों गोसो थोलायनानै फंबाय नाथाय गैया हाबायानो सासेजोंबो जायाखिसै अ पाम्पसार जानाय खोथाया ओरैसो फंबाय बेफोरबादिनो पाम्पसार हा नोंसो गोसोथोदोंमोन सिख्लायसो गोसोथोदोंमोन सयथि फंबाय आफानि बिमा आबै असे बेल'नि नामखौ बुंदों आं बिसोरखौ गोसो थोजेनाखैमोनलै बिसोरसो आंखौ बरायबाय थायोमोन दिनैबो मा जादों मिथिगोना फंबाय मा जादों आं आगोलाव गोसो थोजेननाय 1 नम्बर हायनाखौ लोगो मोनदोंमोन नाथाय गैया बेबो आंखौ जोगारनानै ब्लद खारखोमालांबाय बेनोथ'लै आदा बेनोथ' जादों खाफालनि लिरनाय साफालनि लिरनाय नाथाय मानो थगायखो आंखौ मानो जाखो आंनि खर'नि मेलेमखौ सासे नङा सानै नङा साथाम साब्रै सिख्लाया hey बेनोथ' खोनासं आदा खोनासं आंबो गोसो होदोंमोन सासे सिख्लाखौ मेथाइबो खनदोंमोन आं मोजां मोननायनि